हाय गाइस, दिनैनि बे गोदान भिडियोआव नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। दिनैनि भिडियोआनो जादों जोंनि सिबिं फोनाया माने हानो जाहांबाय आरोना। दा लोगोफोर नैयो मुलामोन आरोना, मुलाबो दब्लायसे फोदोंमोन आरो बेखौ फानखांबाय मुलाखौ। ओमफ्राय नैयो बियो सिबिंमोन, बेखौ माने रज'हांनाय टाइमाव इयाव लादोंमोन आरोना, रज'नानै एसे जौनाय टाइमाव लादोंमोन। नै बेसोरो एसे गोरलैयावनो भिडिअ लानायमोन आरोना। जोमैया एसे दाखा दाखामोन आरो इयाव अखा हाहां हाहां। ओमफ्राय नैबे आरो लोगोफोर एसे जोंनि जौफिनलायबाय सिबिं आरोना, फोनाय आरोना इयो सप्तानैसो थानायनि नोगोर उनाव रोजा बेखौ जाबाय आरोना। बे भिडिअखौ लालायदोंमोन आरोना लोगोफोर। बे सब सिबिं गोजा एसे आरोना नायनो लोगोफोर। साफा जाहांबाय बे समाव, माने फार्स्ट टाइम रोङा गारा एसे जौहांबाय फोनाय आरोना, नालाय एसे गोजौ एसे जासिनबाय रोजा माने। जाबाय आरोना लोगोफोर। रोजा रोजाद्राय जाबाबो जादों बेसे होनो मोनो आरो एसे नायनोसै मानसिफोरा, आरोना। ओमफ्राय थेवब्लाबो फिथाइयाव एसे बेसे मोनो मोजाङानो नायनोसै। जाहैबाय जानायालाय। दा सोरनाबा एसे गेसें जादों। दा नैबेयाव बिबार बारलायबाय आरोना, बिबार बारनाय टाइमाव लालायबाय इयाव लोगोफोर। बियो ओमफ्रायो गामियाव ओरैनो थाबायबोनायमोन आरोना भिडिअ'आ। बे आरो ओरैनो टाइम पास साइकेल सलायनायाव मेथाइ खनलाबायनायमोन आरोना गोसो सिंजों। लोगोफोर माने राबाय आरोना सिबिङा बेबायदि राहांबाय आरोना। सप्तासे बावबानो हाजासिन आरो लोगोफोर। ओमफ्राय बै खैजायबो ओरैजाय नुहुरनाय खिनिया दंजोबो आरोना। सिगांनि भिडिअ'आवबो खिन्थानाय जाखादों आङो लोगोफोर, माबा 3 बिगाल' आरोना जोंनि सिबिं फोनाया। जोङो माने थिखा लाना फोदोंमोन आरोना। आंनिनो लोगोनि बिगुमै आरो बे बिगुमै माने गुमैनिखौ थिखा लानानै जों फोदों आरोना। बिगायाव 300 खरै होनांगौ जोङो, दा बिगाथामाव जोङो 900 होनांगोन आरोना लोगोफोर। दा बेबायदि आरो ओइखैजायबो दंमोन एसे ओरैजाय हाग्राफोर दङ। दा हाग्रा थानायखाय थांला आरोना आं ओरैजाय, सान्दुंआबो गोसा माने एसे। ओमफ्राय दा सप्तासेसोबानो हाजासिन आरोना लोगोफोर। माने बे सिबिंखौ माने फिथा जायो आरोना, फिथा बानायो। ओमफ्रायो बिदिनो मायावबा मेथाइफ्रावबो एसे लगायदेरो खोमा लगायनायालाय, अबावबा मेथाइफ्रावबो मोनजालाबायो। लारुफोरबो बानायो आरो। दा इयो ख्रिस्टमासनिफ्रायनो एसे गोनांथि जासिन आरोना सिबिङा। बेनिफ्रायनो माने बाहायजागोन आरो इयो बांसिनै। सिबिं ख्रिस्टमासाव फिथा जायो नालाय, ओमफ्रायो ख्रिस्टमास ओमफ्राय ओरैजाय माबाया जाहैबाय आरो मागोआव जाहैयो, मागो डिसेम्बर आरो जानुवारि बे मासाव एकदमबारे हाइस सोलियो आरोना माबाया सिबिङा। ओरैजाय जानुवारियाव जोंना मागो जाबाय नालाय, ओमफ्राय आरो डिसेम्बराव इयाव ख्रिस्टमास, बेयाव बांसिन सोलियो आरोना लोगोफोर। दा होनबा दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो आरो लोगोफोर। दा सान्दुंआबो एसे गोसा, ओंखायनो थांनोसै आरोना आङो ओरैजाय दखानखै थांसै आरोना। ओरैनोथ' आंना दखान फिसा सा दंखायो नालाय। होनबा बेखिनियानो आरोना लोगोफोर। भिडिअ'खौ एसे मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामब्लानो जाबाय, आरो गाज्रि मोनदोंब्ला डिसलाइक खालामब्लानो जाबाय आरोना।